दिनै क'क्राझाराव थानाय मिरु बिपिएफनि मावखुलियाव क'क्राझार जिल्ला बिपिएफ आइजो दालायनि सावराय जथुम जालाङो। क'क्राझार जिल्ला आइजो बिपिएफनि सिङाव थानाय मोन 73 आइजो प्राइमारि बिपिएफनि दैदेनगिरि मावथि सोद्रोमाफोरा दिनैनि बे सावराय जथुमाव बाहागो लादोंमोन। मख'जाथावदि फैगौ लकसभा बिसायख'थिखौ लानानै बिपिएफ आइजो दालाया माबादि आरो माबोरै साखाफारा जानांगौ बेनि सोमोन्दै गुवारै सावरायनाय जायो होनना मिथिना मोनो। गुबुन फारसेथिं दिनैनि बे सावराय जथुमाव बिपिएफ आइजो दालायनि आफादगिरि सुप्रिया रानी ब्रह्म आरो पलिसि मेकिं बडिनि सोद्रोमा मालती रानी ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबादि बुङो। खुलुमबाय। दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट वमेन बिपिएफनि दैदेननायाव मोनसे गेवलां मेल जादों। बेवहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय 6टा ब्लकनि एक्जिकिउटिभ, क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि आरो प्राइमारि कमिटि, गासै क'क्राझार जिल्ला हिसाबै 73टा प्राइमारि कमिटि दङ। बे आइजोफ्रा बाहागो लाफैदों। बेवहायनो साननै सिगां बिपिएफ राजखान्थि दोलोनि मानाव गेदेर आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा आइजोफोरखौ आगे फिसे गिदिंखायो। एबार सेन्ट्रेल कमिटि आइजोफोरनो मोनसे बिबान होदों। प्रेसिडेन्ट मानगेट सुप्रिया रानी ब्रह्मनि दैदेननायाव साबा मोनसे टिम बानायना होदों। गासै 10टा डिस्ट्रिक्टआव बेरायनांगौ आरो दिनै बेनो प्रथम क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आगान होजेनबाय बे टिमा। बेनो जोंनि बिपिएफ राजखान्थि दोलोखौ आइजोफोरनि गेजेरै जों बोरै सांग्रांथि लाबोनो हायो, खौसेथि, जोंनि गेजेराव सान्थिखौ जों बोरै दाफुंनो हायो। बिपिएफनि मोन्थोरानो जाहैबाय खौसेथि, सान्थि आरो जौगाखांनाय। बे मोन्थोरजोंनो बे ओनसोलाव थानाय गासिबो हारि माहारिनि गेजेराव खौसेयै बोरै जों राजनैतिक भाबै सांग्रां जानो हायो, बेनि थाखायनो दिनैहाय बे जथुमनायखौ खालामनाय जादों आरो जों बे मेसेजखौनो बयनिबो गेजेराव होगोन। जोंना वमेन बिपिएफ, सेन्ट्रेल वमेन बिपिएफनिफ्राय जोङो मोनसे अर्गेनाइज प्रग्राम बानायदों। जोंनि अर्गेनाइजेसना बर्थमान मा जानानै दं, जोंनि महिलाफ्रा मा रोखोमनि दङ, जों फिल्डआव बोरै खामानि मावनांगोन, बेफोरनि सोमोन्दै रायलायनो थाखाय जोंना 10टा डिस्ट्रिक्ट दङ। उदालगुरिनिफ्राय आरम्भ खालामनानै एकदम पर्बत जरासिम बे 10टा डिस्ट्रिक्टआव जोङो मोनफा मोनफा डिस्ट्रिक्ट वाइज प्रग्राम बायदि मोनसे लादों आरो दिनै प्रथम बे क'क्राझार जिल्लानिफ्राय जों आरम्भ खालामजेनदों। दा जों बेवहाय जोंनि फैगौ समखिनियाव जोंना एमपि इलेक्सन फैगासिनो दङ। दा बे एमपि इलेक्सननि थाखाय जोंनि महिलाफ्रा माबायदि साबधान जानांगौ, जोंनि महिलाफ्रा मा मावनांगौ, जोंनि महिला कमिटिनि गेजेराव बबेबा ब्लक बबेबा प्राइमारिफ्राव माबा उसुबिदा जादों नामा, बेफोरखौ लानानै जोङो बेवहाय सावरायदों। आरो जोङो फैगौ इलेक्सननि थाखाय बिसायख'थिनि थाखाय जोङो प्रत्येक बुथआवनो बुथ कमिटिफोर दागासिनो दङ। बेफोर बुथ कमिटिफ्राव जोंनि महिलानि जेनोखि रल, बे रला मा जागोन, बेफोरनि सायाव जोङो रायलायगासिनो दङ। आरो महिला कमिटिखौ, महिला बिपिएफखौ जोङो बोरै स्ट्रं खालामनो हागोन, बेनि सोमोन्दै जोङो सावरायदों। जेनेरेल आइजोफोरनिफ्राय जोङो बे कमिटिनिल'थ', जोंनि कमिटियाव जायफ्रा दङ बिथांमोना थिगैनो दङ, एक्टिभैनो दङ। जे जों दिनैसिम नुनो मोनदों जे जोंनि गेजेराव गोबां उल्था फाल्था जालांदों। मोनसे समाव जोंनि बिपिएफनिफ्रायबो गोबां दस्रा दोलोआव थांदोंमोन। नाथाय बेखिनि समनि गेजेरावबो जों नुनो मोनदों जे जोंनि आइजोफोरनिफ्राय खिन्थु बे रोखोमनि थाङाखै। आगोलाव जेरै दङमोन जोङो वमेन बिपिएफ हिसाबै, बे वमेन कमिटियावनो बिथांमोना दासिमबो दंखायो, जोंजों खामानि मावगासिनो दङ आरो बिथांमोनखौ जों गोसो बायनायखौ नुवाखै। थांनायखौथ' जों नुवाखै, जोङो नुनो मोनदों जोंनाथ' प्रत्येक डिस्ट्रिक्ट वाइजै, ब्लक वाइजै जोंना जयनिं प्रग्राम लागासिनो दङ। जयनिं प्रग्राम जागासिनो दङ, स्वेच्छायैनो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जोंनि हान्जायावहाय जइन खालामफैदों। जोङो बेफोरखौ ब्लक वाइजै जयनिं खालामहोगासिनो दङ आरो जोंनि हाइकमान्ड हाग्रामा महिलारि बिथांनि गेजेरजोंनो, बिथांनि आखाइजोंनो आर'नाइ गानहोनानै बिथांमोनखौ जोंनि दलावहाय वेलकाम खालामगासिनो दङ।
फैगासिनो दङ आरो बेवहाय जों नुदों बिजेपिनिफ्राय आरो इउपिपिएलनिफ्राय बिथांमोनाथ' मोननैबो सरकाराव थानाय हान्जा बिथांमोननि हान्जानिफ्रायनो बांसिन कर्मिफ्रा जोंनि दोलोआव फैनायखौ जों नुनो मोन्दों आरो हौवाफोरजों लोगोसेयैनो जोंनि महिलाफ्राबो इउपिपिएलनिफ्राय गोबां महिलाफ्रा जोंजों फैदेरदों आरो बिजेपिनिफ्रायबो गोबां दोलो दोलो माने जोंजों हाबफैदेरनायखौ जों नुनो मोन्दों। दा बेखौ नुयोब्लाथ' जों बुंनो हायो जे स्थितिया बर्थमान जोंनि जि थासारि हान्जानि बियो जोंनानो मजबुत बिपिएफआनो मजबुत जे पेरेन्ट बडियाबो जोंना मजबुत जागासिनो दङ आरो महिलाफ्राबो जोंना मजबुत जागासिनो दङ जों बेखौ बुंनो हायो। तामुलपुर बेसोर गासैखौबो लानानै मोनसे गोदान जोंहा एमपि सिट मोनसे मोनदों दरं उदालगुरि होननानै बे दरं उदालगुरियावबो जोङो जोंनि हान्जानिफ्राय केन्डिडेट होगोन आरो बेयावबो जों नुनो मोन्दों दा गिरु बारु माने मानसिफोर इउपिपिएलनिफ्राय आरो बिजेपिनिफ्राय कंग्रेसनिफ्राय एकदम हान्जा हान्जा मानसिफ्रा दाबो जोंजों जइन खालामबोगासिनो दङ जइन खालामगासिनो दङ आरो मोजां मोजां पदबियाव थानाय इउपिपिएलनि मोजां मोजां पदआव थानाय वार्कारफ्रानो जोंजों फैफिनगासिनो दङ। दा बेफोरखौ नायोबा आरो गुबुन गुबुन साधारन मानसिफ्राथ' बे गोजौआव जि बारो बेजोंनो थांफायो बेफोरखौ नुयोब्ला जोङो उदालगुरि दरंआवबो देरहानायनि जोङो आसा खालामो बेखौ स्पस्ट जों बुंनो हायो आरोखि। औ जों आसा खालामो माने फैगौ जिनोखि एमपि इलेक्सन बे एमपि इलेक्सनाव जोंना दोलोनिफ्राय जोंनि हान्जानिफ्राय बिपिएफनिफ्राय जोंहा मोनसे डिसिसन लाखाबाय बे जाहैबाय जों गावनो हारसिङै जोङो इलेक्सन गेलेगोन रावजोंबो एलायन्सआव गैया। बे खेथ्रआव जों हारसिङैनो इलेक्सन गेलेगोन होननानै बार बार डिक्लेयार होबाय थानायावबो दोलो दोलो मानसिफ्रा जुदि इउपिपिएलनिफ्राय बिजेपिनिफ्राय कंग्रेसनिफ्राय गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जुदि जोंनि दराव जोंखौ सहाय खालामनो हान्जा हान्जा फैनानै जोंजों मदद खालामफैदों मोनसे माबानिफ्रायनो ब्लकनिफ्रायनो 1,500 2,000 मोनसे मिटिङाव बिसोर जइन खालामफैयो गुबुन हान्जानिफ्राय बेफोरखौ नायनानै आरो जोंनि जिनाखि दलीय स्थिति जोंनि कर्मिफोरनि जि उत्साह जिनिखि सक्ति बेफोरखौ नायनानै जों नुनो मोनो जे जोङो फैगौ 2004नि एमपि इलेक्सनाव जोङो क'क्राझार समस्तिनिफ्राय एमपिखौ गोरलैयैनो देरहाहरनो हागोन जों बेखौ आसा खालायो। बिटिसि इलेक्सनाव जुदि जोङो एमपि इलेक्सनाव जुदि जोङो देरहासार जाखानानै थानो हायोब्ला जोङो एमसिएलए इलेक्सनाव निस्सय जों देरहागोन आरो जोङो निस्सय हाग्रामा महिलारि बिथांनि नेतृत्वआव सरकारखौ दाफिननो हागोन।